हाय आं अख्रां बर' जोंहा मोनसे ड्रामा ग्रुप दङ अख्रां दा स्काई मुङै आरो थांनाय 2017 निफ्राय जोङो बर' नायजाब मुलुगाव गोदान मोनसे जांख्रिथाय लाबोनो होननानै मोनसे गोदान वेब लाबोनो साननानै वान एक्ट प्ले कम्पिटिशन अर्गानाइज खालामगासिनो आगोल जोङो कल्पना उजिर मेमोरियल वान एक्ट प्ले कम्पिटिशन होदोंमोन मुंखौ ओमफ्राय मोननैसो जाहोननि थाखाय जों देग्लायनिफ्राय नामखौ सोलायनानै बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय होदों देग्लायबो जों 4 and 5 नभेम्बरनिफ्राय अर्गानाइज खालामगोन बे बादायलायनायखौ आरो बे बादायलायनायाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गुदुङै बाहागो लाफैनो थाखाय आं जोंनि ड्रामा ग्रुपनि जानानै खावलायहरबाय आसा खालामो नोंथांमोना जों बे बादायलायनायाव बाहागो लाफैनानै जोंखौ जोंनि थांखिखौ जाफुंहोनायाव इनकरेज खालामफैगोन होननानै थेंक इउ